जों दा मैया हराव हेडक्वाटाराव मोनफैदो आरोना ओमफ्राय मोनफैनाय लोगो लोगो माने इन्टारभिउ डिउटि गोलैदो आरोना जोंना कामान्ड' इन्टारभिउ सोलिगासिनो दा नोंथांमोना नायनो हागोन बे जाबाय जोंनि हेडक्वाटार ओमफ्राय जोंनि हेडक्वाटाराव कामान्ड' रानिं सोलिगासिनो बेवहाय डिउटि मोनबाय आरोना जोङो मैयासो जोङो नगावनिफ्राय मोनफैबाय हरनि 10टायाव ओमफ्राय एकदमबारे लोगो लोगो डिउटि बिसोरना आरोना एकदमबारे मान मन लोगोफोर बुहुद खस्थ' जाबाय आरोना जों माने साहा लोंनानै ओमफ्राय डाइरेक्ट जोङो भितराव थांसै माबायदि डिउटि गोलैगोन दा मिथिथ'वा माने दायो डिटेलमेन्ट जागोन आरोना ओमफ्राय जोङो माने साहा लोंना लाग्रोनोसै साथामबो फैदो आङो कफि आरो आं इन्टारभिउ होनाय गेटआ बेखिनियावनो जों दा बारबोबाय जों दा साहा दखान मोनगोन ना मोना नागिरनो फैदो आरोना दा माबायदि कन्डिसन जाना दं जोंबो मिथिया आरोना मास मोनसेयानो जाबायमोन ओ कि पानी रे गैया गंसेबो दखान गैया आरोना बेबायदि नुबाय दखान আছে জানো थांबा ओइ तात আছে আছে दे बोल जों थांसै गाइखेर साहा उलियाव चले मर बिसोरो माने बिसोरो इन्टारभिउ होनाय मानसि आरोना बिसोरबो আপোনালোকে ঘৰৰ পৰা আহিছে ন ডাইৰেক্ট আৰু পুলিচৰ ইণ্টাৰভিউ কেনেকুৱা হ'ল পুলিচৰটো টাইমটো কথা ক'ব নোৱাৰিলোঁ টাইমটো 14 ছেকেণ্ড বেছি হৈ গ'ল ৰানিঙত ফেল হৈছে ইয়াতেতো কামাণ্ডোত আৰু পুলিচত চাই চক্কৰ হ'ব লাগিব হয় ইয়াত ট্ৰেকটো কিমান মিটাৰ আছে ইয়াত ট্ৰেকটো আমি নাজানো আমি কালি আহিছোঁ তাৰপিছত লগৰ লগে ডিউটি হৈছে চাহটো लोंबायानो बिथाङा साहा लाल साहा लाल साहा ফোন আহিছে না ফোন আহিছে যাব লাগিব হা যাব লাগিব সোনকালে তহঁতৰ চাহ খাৱা সেইকেইটা আমি গম নাপাওঁ বুলি কৈছোঁ ডিউটি মেন তাৰ চাহ খাৱা মেন নহয় বল राम मुर्गी गुड मॉर्निंग भाई गुड मॉर्निंग कैसा है अच्छा है मानसिफोरखौ खारनो लांबाय आरोना गेटआव गैला खासेबो सोजोब्बाय हिटाराव थांबाय दं आरोना मानसिफोरा अच्छा बुरा भी नहीं है जो लोग आ जाएगा वो उधर में मन लग जाएगा बहुत अच्छा है जिसके लिए जो मन से जो करेगा उसके लिए अच्छा है अच्छा ठीक है सब भाई दो ओमफ्राय बे जाबाय शिव मन्दिर बेनो ओ प्रवीण गुरुजी वो देश है वो प्रवीण जी लोग पता मुझे बेनो आरोना ट्रेकआ ओमफ्राय दा बेसे राउन्ड बेखौ मिथियाखै आरोना बेसे ट्रेक जागोन मथथे बेयावनो लागोन आरोना बेयावनो जों माने फिल्डआव जोङो माने खारनाय बारनाय पेरेड हाबि जाबि खालामबाय थायोमोन आरोना बेवहाय डकुमेन्ट्स ओरै चेक खालामगोन फाननाय राउन्डआ किमान दिছিলে बोले पैसे 320 नहीं 15 राउन्ड ना 320 এটা राउन्डত মানে 320 হয় না बेनो आरोना लोगोफोर बेया होनाय दे ভালো হৈছে ন गुड मर्निं लोगोफोर दा टाइमा जाहैबाय फुंनि 6:30 AM ओमफ्राय दा आं बेखौनो खावलायहरनो सानो जे दाथ' अलरेडि आसाम पुलिसनि एबिउबिनि एपिआरअनि खारनाया माने जोबनानै थांबाय ओमफ्राय दा सोलिगासिनो माने कामान्ड' बेटेलियननि माने इन्टारभिउ आरोना बे इन्टारभिउखौ माने जोंनि हेडक्वाटारावनो बेवहाय लाना फैदों
ओमफ्राय आं बेखौनो एडभाइस होनो सानो जे जायफोरा माने कामान्ड'नि इन्टारभिउ होनो होननानै माने एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना माने बे साननैसोखौ हार्ड वर्क खालामबानो जाबाय दा बेवहाय माने खारनायखौ अलरेडि मानसिफोरखौ सोबायानो ओमफ्राय बांद्राय मानसि जायाखै आरोना ओमफ्राय दिनाव माने 1500 बा 1000नि केपासिटि ओरै माने केन्डिडेट लिंहरदोंमोन ओमफ्राय बांद्राय बेफोरबायदि माने मानसि फैयाखै आरोना ओमफ्राय दा खोथाया बेनो जाहैबाय जे बे फिल्डआव माने दा 320 मिटार ट्रेक बानायदों ओमफ्राय बेवहाय टाइमखौ कभार खालामनांगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना हार्ड वर्क खालामबाय थाबानो जाबाय जायफोरा माने कामान्ड' इन्टारभिउ होनो होनना एप्लाइ खालामदोंमोन बेनोसै फिल्डआ